बेयाव फैनानै मिथिनो मोनबाय जोंनि दरं आरो उदालगुरि समस्थिनि बिजाथि मानगोनां दिलिप सइकियानि जानानै बेयाव जोङो अर्गेनाइज खालामनो फैदोंमोन हिसाबै बेयाव फैना मिथिना मोनदों गासै रायजो राजा बिथांमोना जोंनि सापर्टार मानगोनां दिलिप सइकिया बिथांनोनो बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि बे मोनथाम दोलोनि सापर्टारजों मोननाय बिजाथि बिथांनोनो भट होनो थाखाय राजि जानानै दं आरो 3 लाखनिबो बांसिन भट मोननायनि आं रादाब मोनदों। आरो बेनिखायनो जिहेथु जोंनि बिटिआर ओनसोलखौ फेहेरनायनि नामाव जौगाखांनायनि नामाव गासै बिथिङाव गोबां खामानि मावनो गोनां दं। दा बेनिखायनो जोङो जिहेथु बिटिआर ओनसोला गोदो बिटिसि नाम थानायाव संकसनिफ्राय सदियासिममोन, खिन्थु दायो जिहेथु बिटिआरा माने हलंगि दैमासिम गहपुर बेसिम जिहेथु बारायबाय, दा माने 40थानिफ्राय माने 60था समस्ति जासिगोन। दा बेफोरबायदि समस्ति बारायनायनि खेथ्रआवबो जिहेथु खामानि दं। NIT लुनायनि बाथ्रा, सेन्ट्रेल इउनिभारसिटि लुनायनि बाथ्रा, भेटेनारि कलेज, इन्जिनियारिं कलेज उदालगुरियाव, थिग बेफोरबायदि माखासे माने सोलोंथाइ बिथिंनि गिदिर गिदिर अनुस्थानफोर मावनाय माने मावफुंनायनि बाथ्रा दं। बेनिखायनो जोंनि जिथु बिटिआर ओनसोलखौ दाफामनायनि नामाव गोबां मावनांगौ खामानि दं। दा बे हिसाबै जोङो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल मोनथाम दोलोआबो माने जों सावरायलायनायनि गेजेराव गोरोबथानि गेजेराव मोननै समस्थिखौबो माने बोखांनो थाखाय एमपि माने मासिखौ मोननो थाखाय जोङो जौथाय माने खौसेथियै जों बिजाथि सायख'नाय जादों। हिसाबैनो जोंनि दरं आरो उदालगुरियाव माने ट्रेक्टरनि सावगारिया थानाय नङा, पदमपुलनि सावगारिनि बिजाथि दिलिप सइकिया बिथांनो भट होनो थाखाय बयबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ आङो गरेस्वर समस्थिनि सासे MCLA हिसाबै बयखौबो आङो गुरै खावलायहरबाय। जाथिनि खाथिराव, रायजोनि खाथिराव, बिटिआरनि ओनसोलनि जौगाथायनि खाथिराव जों जिहेथु जोंनि ओनसोलखौ फेदेरनोब्ला फोलावनोब्ला गोबां खामानि मावनांगौ दङ। 39था डिपार्टमेन्टनि बागैबो जोंहा जिखिनि मावनांगौ दंबावो अफिस आदालतफोर बेफोरखौबो जोङो लुफुंनायनि बाथ्रा दङ। दा मोनसे बाथ्रा गोजोननाय मोनदों, जोंनि जिहेथु बिधानसभा समस्ति डिलिमिटेसननि खेथ्रआव जोंहा मोनसे गोग्गाथाव बाथ्रा, डिलिमिटेसन जानायनि नामाव जोंहा मोनसे लाब जादों। गरेस्वर समस्ति हिसाबै बिधानसभा समस्ति हिसाबै जों मोननो हादों। दा बेवहाय नागापुर ओनसोलाबो माने बिधानसभा समस्तियाव गोलैफादो तामुलपुराव। बे हिसाबै जोंनि बै बिजाथि दिनैनि जिथु जोंनि बिजाथि बिथांखौ देरहासार जाहोनो थाखाय बयबो रायजो राजाया जेबो साना लाबासिनो माने गुबुन दोलोखौ साना लासिनो माने जोंनि इउपिपिएलनि सापर्टार बिजेपि आरो एजिपिनि सापर्टार दिलिप सइकिया बिथांनोनो बिबारनि सावगारियाव भट होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।